खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एपिडिसिएल AEGCL आरो APGCL मोनथाम मोब्लिब कम्पानिफोरनि अफिसारफोरजों सावरायलायदोंमोन बेनि उनाव बिथांमोनहा माखासे थांखिफोर फोसावदों सेथियाव दङ APDCLनि रिजाल्टखौ थाबैनो फोसावनो थांखि लाबाय जाहाथे मोब्लिब बिफानाव फैनानै बिथांमोनहा मोजाङै खामानि मावफैनो हायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला APDCLआ फ्राय 1600सो पस्टआव सहायक ड्राइभार आरो अफिस काम फिल्ड एसिस्टेन्टनि थाखाय आनजाद खुंदोंमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय रिजाल्टखौ फोसावनो हायाखैमोन दा फोसावनो थांखि लाबाय बीजेपी सरकारा बिसायख'थिनि समाव 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि खोथा होदोंमोन आरो दा बे 1600 पस्टनि थाखाय APDCLआ आनजाद खुंनायाबो 1 लाखनो साख्रि होनो खोथा होनायनिनो मोनसे बाहागो होननानै फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैथियाव दङ साहा बागिसायाव मावग्रा लेबारफोर आरो BPL थाखोनि मोब्लिब बाहायग्राफोरा मोब्लिब बिलनि सायाव 20% रेहाय मोननो हागोन बेनि अनगायैबो सिगांनि जमा जानानै थानाय मोब्लिब बिलफोरखौ खेब 10 इनस्टलमेन्टआव होनो हागोन थामथियाव दङ 4,80,249 नखराव मोब्लिब फोनांजाब होनो थाखाय सौभाग्य बिथांखिनि गेजेरजों मिरु सरकारा आसाम सरकारनो 1,719 कौटि रां हरबाय ब्रैथियाव दङ गं 48,557 अंगनबादि मिरु आरो गं 13,321 LP स्कुल फरायसालियाव 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननि गेजेरावनो मोब्लिब फोनांजाब खालामनानै होनो थाखाय थांखि लाबाय भारतनि थाखाय गोजोनथाव खौरां बेडमिन्टन गेलेगिरि PV सिन्धु बिथाङा भारतनि थाखाय ब्रन्ज मेडेल लाबोनो हाबाय जाबाय थानाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि PV सिन्धु बिथाङा वमेन्स सिंगोलाव चाइनानि HE बिंजिओखौ 21-13 आरो 21-15 ग'राव फेजेननो हादों बिथां PV सिन्धुआ ब्रन्ज मेडेल देरहानायनि उनाव टकिअ अलिम्पिक्सआव भारतआ दासिम मोनसे सिलभार मेडेल आरो मोनसे ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय बेडमिन्टन गेलेगिरि PV सिन्धु बिथाङानो भारतनि मादाव गिबिसिन आइजो जाबाय जाय फारि-फारियै अलिम्पिक्सआव खेबनैयै मेडेल देरहासारनो हादों बिनि सिगां बिथाङा 2016 मायथाइयाव जानाय रिअ अलिम्पिक्सआव सिलभार मेडेल देरहासारनो हादोंमोन बेनि अनगायैबो बेडमिन्टन गेलेनायनि मादाव दा बिथाङा बुहुमनिनो 7थि रेंकआव दङ बिथां PV सिन्धुआ बेडमिन्टन गेलेनानैनो भारतनि गोजौ थाखोनि बान्थाफोरखौ मोननो हादों जेरै राजीव गान्धी खेल रत्न एवार्ड पद्मश्री पद्म भूषण आरो माखासे भारतनि मेन्स हकी टीमाबो ग्रेट ब्रिटेनखौ क्वार्टार फाइनाल्सआव फेजेननानै सेमि फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जाबाय भारतनि हान्जाया ग्रेट ब्रिटेनखौ 3-1 ग'राव फेजेननो हादों बेनि उनाव भारतनि हान्जाया बेलजियामजों गेलेगोन मख'नो गोनांदि 41 बोसोरनि उनाव भारतनि हकी हान्जाया अलिम्पिक्सआव सेमि फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जानो हादों थारैनो बियो भारतनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां मख'नो गोनांदि जाबाय थानाय टकिअ अलिम्पिक्सआव चाइनाया 14 सनानि मेडेल 14 सिलभार मेडेल आरो 13 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि पजिशनाव दङ इउनाइटेड स्टेट्सआ 20 सनानि मेडेल 23 सिलभार मेडेल आरो 16 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि पजिशनाव दङ जापानआ 17 सनानि मेडेल 5 सिलभार मेडेल आरो 9 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि पजिशनाव दङ अस्ट्रेलियाया 14 सनानि मेडेल 3 सिलभार मेडेल आरो 14 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि पजिशनाव दङ भारतआ मोनसे सिलभार मेडेल आरो मोनसे ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै 59थि पजिशनाव दङ ABSUआ राजखान्थि हान्जाजों जेबो सोमोन्दो गैया बे खोथाखौ बुंथिदों क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार थेङाफारायाव थानाय ABSUनि मावखुलि माइबं हाउसआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव क'क्राझार जिल्ला ABSUनि आफादगिरि कृपेश दैमारिया बुंथिदों दि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आसामनि मन्थ्रि UG ब्रह्म BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि हेंथायै जि बिबुंथि होदों बेफोर रावा जुक्ति गैया होननानैबो बुंथिदों बिथाङा लोगोसे दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिनाय NLFनि सिजफायार जानायनि गासैबो दाबिफोरा क्लियार जानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा खैफोदनि लामायावसो दङ होननानै बुंथिनाय रावखौ सोंखारिदों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोना फैगोन आरो दा बिटिआर गोरोबथानि दफाफोरा फारि-फारि मावफुंजागासिनो दङ होननानै
आरो बिथाङा बुंथिबावदों दि दावराव देख्रेब नार्जारिनि बेबायदि बुंनाय रावजों ओनसोलाव गोजोन गैयै थासारि लाबोगोन बायदिसो नुदों होननानै। बेनि अनगायैबो NLFनि जोनोम जानाया बिटिआरनि सिगांनि IGP अनुराग आगरवाल, क'क्राझारनि सिगांनि SP राकेश रतन आरो रनिकाटानि OC बिथांमोननि अयथासार खालामनायनि थाखायसो जोनोम जादों होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि बुंनाय रावा बेसेथार बेनि जेबो फोरमान गैया होननानै बुंथिदों बिथाङा। बेबायदि बुङालासे माबोरै जानो मोनखो आरो बिथांमोनखौ माबोरै मोजां फारसे लाबोफिनगोन आरो बिटिआरआव बोरै गोजोन लाबोगोन आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ माबोरै मावफुंगोन बेनि सायावसो साननो नांगौ होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे कृपेश दैमारि बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखायनो आसाम सोरखार आरो मिरु सोरखारखौ ABSUआ लोगो हमबाय थानो गोनां जायो। बेखौनो ABSUआ राजखान्थि हान्जाजों उन खारफादों होननाय रावा ओंथि गैयै होननानैबो बुंथिबावदों बिथाङा। बिटिआरनिफ्राय बर' मेजरिटि गैयै गामिफोरखौ दानख'नो थाखाय गोबां आफादफोरा सोमावसारनायनि उनाव दा धुबुरीनि माखासे गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव सोसनगोननि खौरां मोननानै गोख्रोङै सोमावसारदों धुबुरी जिल्ला छात्र मुक्ति संग्राम समितिआ। धुबुरी जिल्ला छात्र मुक्ति संग्राम समितिनि आफादगिरि आख्तार हुसैना फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा माखासे खौरां मोनदों दि बिटिआरनि बायजोआव थानाय धुबुरीनि सापरनि कृष्णखाली फालिमारि गाव पन्चायतनि सिङाव थानाय फालिमारि गामि, राङामाटी गाव पन्चायतनि सिङाव थानाय सायबारि हिन्दु पारा गामि, धिरबिलनि गोबां ओनसोलफोर आरो धुबुरी जिल्लानि माखासे गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव सोनो नाजानायनि खौरां मोनदों, जेराव बेफोर गामिफोराव बर'नि सुबुं अनजिमाया खम। लोगोसे बेफोर गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव सोनो थाखाय सोलो खालामदों होननानैबो खोनानो मोनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा, जायनि थाखाय बिथांमोनहा धुबुरीनि माखासे गामिफोरखौ बिटिआरआव सोनायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय माजाबारियाव रायजो राजाफोरनि थाखाय सौफैनाय माइरंखौ फानखुमाबाय थानाय समावनो पुलिसनि आखायाव हमजादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मफिकुल इस्लाम खान आरो हासनुत जामाल मुंनि सानै रेशन डिलारा रायजो राजाफोरनि थाखाय सौफैनाय 10 कुइन्टेल माइरंखौ गारि सालायग्रानि न'आव दोनखुमादोंमोन। उनाव रायजो राजाफोरजों आन्दाज मोनजानानै हरनि समावनो ड्राइभारा रमेन बसुमतारीनि न'आव फाननो थाखाय हैदोंमोन। नाथाय बिथाङा बेबायदि रायजो राजाफोरजों हमजानाय माइरंखौ नाङा होनदोंमोनब्लाबो ब्रा-ब्रायैनो माइरंखौ बिथांनि न' सिङाव फाननो थाखाय गालांदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेनि सिगांनो माइरं बायनाय आरो फाननायखौ लानानै बिथांमोननि गेजेराव सावरायलायनाय जादोंमन आरो मोन 20 बेगाव थानाय 10 कुइन्टेलखौ 12,000 राङाव बायनाय फाननायनि खोथा जादोंमोन। नाथाय बे समाव बिथां रमेन बसुमतारीया बे माइरंखौ आयेन बेरेखा होननानै मिथियामोन होननानै फोरमायथिदों। दा पुलिसफोरनि आखायाव गारि सालायग्रा ड्राइभारा हमजाबाय। बेनि अनगायैबो सानसारि पुलिसाबो 470 बेगाव थानाय 200 कुइन्टेल माइरंखौ हमनो मोनदों। सोरखारनिफ्राय सौफैनाय माइरंखौ आयेन बेरेखायै फाननो थाखाय बरपेटानि हावलिनिफ्राय मेघालया फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो सानसारि पुलिसजों हमजादों आरो बे दायाव फरिजुल हक आरो आर्शिक आहमेद सानैखौ हमदों। थांनाय 2019 मायथाइयाव जानाय पुलवामा एटेकनि मास्टारमाइन्ड लाम्बु अदेबानि मोहम्मद इजमाल आलवीखौ गावथारनो हाबाय। काश्मीर भेलिनि दाचिगाम नेशनेल पार्कनि हाग्रा ओनसोलाव जैश-इ-मोहम्मद उदखारि हान्जानि सोद्रोमाफोर थानायखौ स्रोद खौरां मोननानै रैखाथि हान्जाया हाग्रा ओनसोलखौ सोरगिदिं बेंखननानै गोख्रोङै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो पुलवामा एटेकनि मास्टारमाइन्ड लाम्बु आरो समीरदार सानैखौ गावथारनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंसे AK राइफल, गंसे M4 कार्बाइन आरो गंनै पिस्तल मोननो हादों। IGP विजय कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला लाम्बुआ सासे पुलिसजों लोगोसे बिथांनि नखरनि गासैखौबो बुथारजोबनाय, लाइमोनफोरखौ बुरखायनानै उदखारियाव थिसननाय बेफोराव आखाइ दंमोन आरो IED बेफ्रुग्रा बानायनायावबो एक्सपार्टमोन। नाथाय दा रैखाथि हान्जानि गुलिजों थैनो गोनां जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइयाव जानाय पुलवामा एटाक, जेराव सा 40 CRPFनि जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बे पुलवामा एटाकनिनो मास्टारमाइन्डमोन लाम्बुआ। रायजोनि गासैबो देहा फाहामसालिफोराव CCTV लागायनो बिथोन। गुवाहाटी हाइकर्टआ रायजोनि गासैबो देहा फाहामसालिफोराव CCTV लागायनो आरो देहा फाहामसालिनि CCTVखौ खाथिनि पुलिस थानाजों फोनांजाबनो थाखाय आसाम सोरखारखौ बिथोन होदों।
चिफ जास्टिस सुधांशु धुलिया आरो जास्टिस मानास रंजन पाठक बिथांमोनहा आसाम सरकारखौ बिथोन होदोंदि गासैबो देहा फाहामसालिनि सीसीटीवीखौ पुलिस थानाजों कानेक्शन खालामोब्लाल' जानाय नङा, बेनि खामानिया बेसेबां मावफुंजादों बेनि रिपर्टखौबो 10 साननि गेजेरावनो होथारनो नांगोन होननानै। कभिड-19नि समाव डक्टरफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथाया गोबां देहा फाहामसालिफोरावनो जादोंमोन। डक्टरनि सायाव बुनायखौ लानानै माखासे पेटिशननि सायाव हियारिं लादोंमोन। बेनि उनावनो डक्टरफोरनि रैखाथिनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बे थांखिखौ फोसावदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बुथारनो नागिरनाय आरो क्रिमिनेल कनस्पिरेसि केस होदोंमोन, नाथाय मिजोराम सरकारा दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै होनाय केसखौ बोखारनानै लाफिनसिगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों मिजोरामनि गाहाय नेहाथारि लालनुमाया चांग बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि सा 6 अफिसार आरो सा 200सो आसाम पुलिसनि जवानजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै क्रिमिनेल कनस्पिरेसि आरो बुथारनो नागिरनायनि हेंथायै केस होनायनि सोमोन्दै मिजोरामनि गिबि मन्थ्रि जरामथांगा बिथाङा मिथिनो मोनाखैमोन। दा बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै केस होनायखौ बोखारफिननो आखायाव लाबाय। नाथाय सा 6 अफिसारफोर आरो सा 200 आसाम पुलिसनि हेंथायै केस होनायखौ बोखारगोन ना बोखारा बेनि सायाव जेबो रोखा खोथा बुंथियाखै। मख'नो गोनांदि थांनाय 26 जुलाइआव आसाम मिजोराम सिमाखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन आरो आसाम पुलिसनि सा 6 जवानफोरा मिजोरामफोरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि उनावनो मोननै रायजोनि गेजेराव एना-एनि सोमजिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।